लोगोफोर जोंहा ए ग्रुपआवनो दायो जोबथा बादायारि सासे दंबायो दा बिथाङाबो अरेल टेस्टखौ माबायदि होयो नायदो दा गिबियावनो नोंनि सिनायथिखौ लाग्रोदो दे सनालि पाटगिरिनो लोगोफोर दे नोंथाङाबो नोंबो गिबियावनो खामनि महर आरो सिनायथिखौ नायनानै खामनि महर आरो सिनायथिखौ नायनानै गासै मोनबेसे बाहागो राननो हादों आरो बिनि बिदिन्थिखौ फारियै होलांदों मोनगु बाहागो राननो हादों दा बिनि बिदिन्थि होलाय हिन्जाब हेबखन संसार गुदुं ना दायो बुं नोङो बागुरुम्बा मेथाइ दामनायाव मोनबेसे बिसान आरो मोनबेसे बोखावथिखौ जों मोननो हायोमोन मोननो हायोमोन ना दा बिनि फर्मुलाखौ रोजाबना दिन्थियो दे दायो नों बुं खामनि रिंसारथि फारिखौ जों मोनबेसे बाहागोआव मोननो हादोंमोन आरो बेफोर मा फारि बुङो 8टा दायो बुं नोङो आगदाथिं थानाय गासै खामनि सोदोबफोरा माया क्लज माया अपेन बेखौ फारि बुङो आरो आखिथिं थानायखौ बुं दायो बुं नोङो गाहाय गेलेथाय मेन एक्सारसाइज खामनि बेखौ फारि बुंलाङो दायो नों बुं मोसाग्लांनायनि फर्मुलाखौ दायो नोङो बैसागुनि थालखौ रोजाबलाय आरजनि थाल दायो नों बुं आलाप देंखोनि मोसानायाव हाबबोनाय आरो ओंखारलांनायनि बे खामनि बुंनाय दे खामनि महरा माजों दाजानाय बुङो दे नों एग्जाम्पल लास्ट देखायलांलाय खामनि महर आरो सिनायथिखौ नायनानै जों मोनगु बाहागोआव राननो हादोंमोन दा अब्ला माखौ लानानै मोनगु जादों फारि देखायलांलाय हेबखन बे हिन्जाब बे फाजाल बे खामखि
आन्सार गुदुङा जिखिजाया दं आरो ना थिग दङ ओमफ्राय नों बुं लास्ट नों बुंलांदो नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे खामनि थाल बुंलांदो खामनि थाल जायखिजाया Yes, that's the